गसाइगाव कक्सागुरियाव दुंहाव थासारि दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सेनं कक्सागुरि गामियाव डिलारनि गोनांथि जानायाव साबकाटा समबाय समितिनि बिथोन बायदियै रायजो नाङै सावरायलायनानै मोनसे थिरांथा लायो आरो भट होनाय हाबाफारि खालामो आरो बे भट होनायाव जाय देरहासार जागोन बिसोर डिलारनि बिबानखौ मोनगोन होननानै गोख्रोङै थिरांथा लानाय जायो। बे भट होनायाव गासै 3 बिजाथि जादोंमोन, नाथाय बे भट होनायाव कार्तिक राभाया गासै 92 भट मोननानै देरहासार जायो आरो अनजालि नार्जारिया मोनसेल' भट मोननो हायो आरो गुबुन सासे बिजाथिया 12 भट मोननो हायो। नाथाय बाथ्राया जाबाय 92 भट मोननानै देरहासार जानाय कार्तिक राभाया डिलारनि बिबानखौ मोनाल'सैनो माबोरै मोनसेल' भट मोननानै जेननाय अनजालि नार्जारियासो डिलारनि बिबानखौ माबोरै मोननो हाखो, बेखौ गामिनि रायजो राजाजों लोगोसे ओनसोलनि गोबां सुबुंफ्रा गोमोनाय फैदों आरो सोमखिखांदों। लोगोसे बे हाबायाव थारैनो सरकारनि आखाइ दं आरो राजखान्थिनि खैसा दं होननानै बुंदों। नङाब्ला माब्रैथो गामिनि रायजो राजाजों सायख'जानाय सोद्रोमाया डिलारनि बिबानखौ मोनाखै होननानै बुंदों गामिनि गामिगोरा बिथाङा। लोगोसे गामिनि गामिगोराजों लोगोसे गामिनि सुबुंफ्रा अनजालि नार्जारिखौ डिलार हिसाबै गनायनानै लानो हानाय नङा आरो रायजोनि सायख'जानाय कार्तिक राभाखौनो नांगौ होननानै गोख्रोङै दाबि दैखांदों। आं कक्सागुरि गामिनि सेनं कक्सागुरि गामिनि गोदान गावबुरा। जों दिनै बेयाव मानो थुबुर जादों एबा मानि थाखाय गसंफैदों, जोङो नैबे जोंना डिलारशिपआ जोंना बोरायनायखाय देहा सलियैखाय, खिन्थु बियो वेस्ट बेंगलनि मानसिमोन। दा बियो रिजिगनेसन होबाय 29 तारिखआव। 29 तारिखनि उनाव जोङो 2 तारिखआव जोंनो साबकाटा समाबाया जोंनो डिलारशिप सायख'नो थाखाय जोंनो रायजो राजानो गथायहरदोंमोन एबा बिथोन हरदोंमोन। दा जोङो समाबायनि बिथोन बादियै थांनाय 6 तारिखआव बेलासिनि 2 रिंगायाव जोङो गासैबो मोनबा हारिजों जथुमलायनानै जोङो सायख'नायनि बेबस्थाखौ लादोंमोन। नाथाय बेवहाय जोंहा समाय थैयैयाव मोनसेल' जोङो क्लियार जिनिसखौ दोननो हादों जे दिनैहाय समाय गैला आरो केन्डिडेटफ्रा जोंना 3 नुजादों। बे 3नि गेजेराव जोङो उइथड्र खालामगोन नामा होननानै सोंनायाव बिसोरो सासेबो उइथड्र खालामा होननानै बुंदों। अब्ला मा राहायै नोंसोरखौ जोङो सायख'नो होननानै सोंनायाव अब्ला बिसोरो गोनो गोथो जानानै क्लियारखौ मोनसे होबाय जे सेलेक्सनजोंथ' बे जिनिसा जाया, इलेक्सन खालामनानै होयोब्ला रायजो राजा खुब मोजां जागोन, जों बेखौनो गनायना लागोन, रायजोआ जेखौ सेलेक्सन खालामनानै होगोन बेखौनो जोङो गनायगोन। थिग बेबायदिनो जोङो रायलायै होनलायै मोनसे प्रसिडिं लिरनायनि गेजेरजों समाय थिग खालामनायाव जोंहा एसे गोबाव सम लादों। गोबाव सम लानायाव जोङो 6 तारिखआव जोङो इलेक्सनखौ फाथिनो हायाखै। अखानायै जोङो 7 तारिखआव फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगा 30 मिनिटसिमाव जोङो फोजोबनो हादों आरो। दा बे नुनो मोन्दों एबा साननानै मोन्दों जे कार्तिक राभाया 96 भट मोन्दों, खिन्थु नैबे मा होनना बुङो अनजलिकाया इच्छाकृत सोरनि बुद्धि लानानै गोजौ महलनिफ्राय खारनानै दा डिलारशिपखौ लानानै फैबाय आरो। जोङो मैयानि समाव MLA सारनावबो थांदोंमोन। MLA साराबो बुंबाय बेथ' अलरेडि जाजोब्बाय, नोंसोरो उन जाबाय, आंखौथ' थगायफैबाय नोंसिनि गावबुराया होनना बुंदों आरो आगुनि गावबुराया। बेयो जोंनि EM उकिल मोसाहारिनि थ्रुयै जादों। बे फरवार्ड हरनानै MLA साराबो हरदों, हरनानै जोंनि एड्रेसा बे अलरेडि 6 तारिखआवनो इसु खालामदों आरो। जाय सायख'नाय कार्तिक नार्जारि बिथाङा बेसेबां भट मोनदोंमोन? 96। कार्तिक राभा 96। औ, दा बे हिसाबै जोङो खावलायो सरकारखौबो, जायहा इलेक्सन गेलेनानै 92 भट मोनदों बिथांखौनो डिलारशिप हिसाबै गनायनांगौ आरो हरफिननाया मोजां।
आरो नैबे जेखिनि भुल जादों सरकारनि बेखौ बोखांना लाफिननाया खुब गोनां अनजलिखा नार्जारि दा अनजलिखा जुदि माल लाबोयोब्लाबो बेसादफोरखौ लाबोयोब्लाबो रायजो राजा नाजावनाय नङा आरो बिनि गेजेराव जोङो मैया समाबायाव खोनाफैनो मोन्दों कुमार प्रसाद शर्माया अलरेडि जोंनि कक्सागुरि एकनि माल एबा बेसादखौ राननानै होफैनो नाथाय बेवहाय मोनसे जोंनि नेपालि समाजाव बोराबनाय दं बिनि आखाइनि दै पर्यन्त नेपालि भाइफ्रा लोंनाय नङा आरो बर' मानसिफ्राबो आदिबासिफ्राबो राजबंसिफ्राबो बिनि आखाइनिफ्राय मालखौ बोखांनाय नङा आरो बेसादखौ षड़यन्त्र दं ना सानो नामा नोंथाङा आंनि नुनायाव बे हिसाबै दिनैनि जे खामानिखौ मावदों बेयाव सरकारनि 100% गोरोन्थिखौ आं नुनो मोन्दों रायजोनि गोसो जानायखौ सायख'नायखौ 96टा भट मोननायखौ गनायाखिसै नाथाय जायहा मोनसेल' भट मोनदों बेनोनो लाइसेन्स होबाय डिलारशिपनि लाइसेन्स दा रायजोआ मा लुबैयो मा खालामजानो लुबैयो गोख्रोङै मा जोङो बेनो जे सरकारा जुदि बेखौ बोखांना लायाब्ला जोङो साननैसोनि गेजेरावनो आयेननि गेजेरजों जों जुजिनो गोनां जागोन